Hello. बयबो सोंगासिनो लोमजानाया हामबायना हामाखै होननानै एक्चुलि दाख्लै साननैसो सप्ता मोनसे आरोना लोमजानाया हामबायमोन आरो आगोलनि बायदिनो एसे मोजां जाफिनबायमोन बाट मिया दाखालिनिफ्राय साननै जाबाय मिया दाख्लैनिफ्राय एसे सिगां फार्स्ट टाइमाव जेरै लोमजादोंमोन बिनिसाय दा आरो बांद्रायसो जादों आरो फिभार फैनाया आगोलाव फिभार फैनाया 99 बा 100 बेफोरबायदिल' फैयोमोन दा 101 2 बेफोरबायदि फैनाय जादों आरोना ओंखायनो एसे गिनाय मोनदों बांद्राय मा जागोन ओंखायनो आरो डक्टरनियाव थांफिननानै दा डक्टरा आरो खेबसे टेस्ट खालामनो बुंदों आरो ब्लाड टेस्ट खालामनो नायफिन होननानै हामखाबायमोनबा बा मानो जाफिनखो ओमफ्राय आरो चेस्टखौबो माबा एक्सरे खालामनो खोन्थादो माबाफोर जादों खोमा होननानै बेखौनो दा नै न'आवनो लिंहरदो आरो मानसिखौ ब्लाड टेस्ट खालामनो थाखाय आरो चेस्टखौ एक्सरेखौ मालाबा खालामसिगोन बाट मालाबा खालामसिगोन माबाखौ दिनै ब्लाड टेस्ट खालामनोसै फुङावनो जिहेतु न'आवनो फैयो बाट एक्सरे खालामनाया न'आव फैनो हाया नालाय एक्सरे खालामनो थांनोसै आरो मालाबाफोर एक्सुवेलि न'खाबो बिराद अखायाव ओंखारनो हाया जादों फुंनिफ्राय मोनायाव लासे अखायानो अखा एकदम माने अखा ओमफ्राय नै खोमसिसि फुंनि 8टा बाजिदो दा नेगासिनो नै निकालते समय लगता है। भाई ये रिपोर्ट कब मिलेगा? कल आज देने से ठीक था यार। शाम को देखते हैं हो जाएगा। शाम को डॉक्टर 6 बजे बैठता है ना, उसको दिखाऊंगा मैं। सादा हाँ, होता है। लोगोफोर नै जोंहा बाराया न' लिरसोदो आं लोमजानायनि नै न' लिरग्रा हियाबो आंनिसो गस्लाखौनो मोनबाय मोजां बायनाय माबाया हिया इदोबो साफा जायो इनिफ्राय दुखुना साफा जायोलै नैबे कलिन लोगोफोर कलिन आरो डेटल मोननै होबा कलिन डेटलदो न' लिरो नै बेक्टेरियाफोरा खारजोबोलै लोगोफोर जोंहा खोमसिसि दिनै लाइटबो गैया दाखालि नै माबायाव अखा हानानै सारन्थाइ गावनानै इनभार्टारानो जोंहा फिउस थांबाय जलिजोबदो गथाय नोंथांमोना देखायनि आं बेदरखौ माबायदि दानो नै गारबाजोंनो फिसा पिस खालामो लोगोफोर आं नै बेदर दरनैखौनो एसे बुरजा खालामनो थाखाय ट्राइ खालामगासिनो एक्चुवेलि दा फुंनि टाइम बोराया डिउटियाव थांगोन बे अफिस दोङो ओंखायनो एसे बेखौनो आङो एवना होबाय मानो होनबा एसे दुरबल मोनगासिनो ओंखायनो मोननै मोनथाम संनो बादों आंबो एसे बांद्राय दुरबल मोनदों हरनिनो ओंखाम सोमनाय दोङोमोन नै बोरायनो इखौनो आङो जाहोनानै हगार हरग्रोनि अफिसाव फिसाखौ दानजोब्बाय एबार मोदोमखौ मोदोमखौबो दानना लाबाय आङो
मोनबाय नै बिराद गोथाव जाबाय बरिया मोनबाय मोजांथारानो मोजां मोनबाय नांजोबबाय बरिया